गिबि गिबियावनो आं दिनैहाय नैबे बेलासि समावहाय दिनैनि बे गोनांथार मोनसे जोंनि एक्स एनडिबि बा एनडिबिनि सासे फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि LISDR नाब्ला सारनि मोनसे जोनोम सान। बे जोनोम सानानो जाबाय 64 इयार्स बार्थडे सेलिब्रेसन। बे रन्जन दैमारि सारनि जोनोम साननि गेजेरजों जों बेखौनो बुंनो नागिरदों जे इउनिटि फराम एक्स एनडिबिआ जों अराय सम गोबाव समनिफ्राय आखाइ हाथियार लानानै नांबोखांनायनि उनावहाय दिनैहाय एकर्ड जाखांनायनि उनावबो जोङो जोंनि गोथाङै थानाय एक्स एनडिबिफोरनि जितु एकर्ड जाखांनायनि जितु क्लजफ्राव थानाय माखासे मोन्थाय, बे मोन्थायफोरखौ लानानै दिनै एक्स एनडिबि इउनिटि फरामा दिनै सरकारजों फर्मेलि इनफर्मेलि दिल्ली सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकार बिथांमोनजोंहाय जोङो दिनैहाय सावरायबाय थानाय जादों जे दिनैहाय एमएसआव थानाय माखासे क्लजफोरनि जितु खामानि मावनांगौ एनडिबिफोरनि मोन्थाय जे मोनफुंनो हायाखै, बेखौ दिनै इउनिटि फराम दाखांनायनि उननिफ्रायनो जन्म जाखांनायनि उननिफ्रायनो दिनैहाय जोङो रायलायबाय थादों सरकारजों फर्मेलि इनफर्मेलि। आरो दिनैहाय एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोंहा सासे फाउन्डार मानगोनां दिनैनि जिहेतु 64 इयार्स जिहेतु मोनसे जोनोम सान मानगोनां रन्जन दैमारिनि सानखौ लोब्बा लानानै सारा जे दिनै एकर्ड जाखांनायनि उनावबो जे दिनैहाय जेलावहाय जे थाबाय थादों आरो बेजों लोगोसे 54 लिडार केडार्सफ्रा दिनै सेन्ट्रेल जेलावहाय दङ। दिनै बिथांमोनखौ उदां अख्राङाव मोनफुंनांगौनि थाखाय दिनै रन्जन दैमारि सारनि नैबे 64 बार्थडे सेलिब्रेसन सानजों लोब्बा लाफानानै दिनै इउनिटि फराम हिसाबै दिनै जों बेखौनो खावलायनो नागिरदों, रायजो राजाफोरनो मोनथिहरनो लुबैदों बा सरकारनो बिटिआर सरकारनो जों फोरमायहरनो नागिरदों थाबैनो एक्स एनडिबिफोरनि जेसेबांनाखि एमएसआव लिरजानाय एकर्ड जाखांनायनि उनाव मोन्थायफोर दङ बेखौ थाबैनो जुदि मावफुङाब्ला जोङो इउनिटि फराम एक्स एनडिबि हिसाबै जोङो बार बार हब्राबाय थानांगौ गोनां जायोब्ला जों हब्रानायजों जों थानाय नङा। जोङो दरखार जायोब्ला जोङो दिनै आन्दलनबो खालामफिनगोन। दिनै बे खोथाखौ दिनै जों स्पष्ट बुंबाय थादों। आरो जों जुदि बुंनानै लायाब्ला दिनै बिथांमोनाबो दिनै खामानिखौ मावनो नागिरा। बेनिखायनो दिनै जों बुंगोन रन्जन दैमारि सारखौ उदां अख्राङाव थाबैनो लाबोनांगौ आरो 54 सेन्ट्रेल जेलाव थानाय लिडार आरो केडार्सफोरखौ थाबैनो बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' सारा जेरै हायो एरैहाय भारत सरकार आरो आसाम सरकारजों सावरायलायनायनि गेजेरजों बे 2024 बोसोरावनो जाहाथे थाबैनो उदाङाव लाबोनो हायो, बेखौ जों दिनैहाय गोख्रों आरो गोरायै इउनिटि फराम एक्स एनडिबिनि दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारनि जोनोम साननि गेजेरजों दिनै फोरमायहरदों। बेखौथ' जोङो दिनै सरासनस्रा हिसाबै जों बेखौ एसेब्लाबो दिनै जों नोजोर बोनो हादों, जों एसेबाबो स्टाडि खालामबोनो हादों। जोङो गुबुनफोरनि एकर्ड जाखांलांनायनि उनावहाय सिगनेटरि हिसाबै बेफोरबायदि सेन्ट्रेल जेलाव बा जेलाव थाबाय थानायखौ जों नुफेराखै। दिनै एग्जाम्पल हिसाबै दिनै आल्फाफोरनि खोथाखौ जों बुंगोन। आल्फाफ्राबो आखाइ हाथियार लानानै नांबोखांनायनि उनावहाय बिथांमोनाबो गोबां जेल जानाय दङमोन, दिनै गिदिर गिदिर केस दंमोन। नाथाय बिथांमोना एकर्ड जायैनि सिगाङावनो दिनै बिथांमोना माखासे केसफ्रा दिनैहाय उदां जागोरलांदों, जायखौ दिनैहाय 2004 2004 मोनसे गिख्रंथावना मोनसे बम ब्लास्ट जादोंमोन, आल्फायाबो होदोंमोन। बे केसफोरनि माखासे जेल जानायफ्राबो दिनै गलांजोब्बाय, बेफोरबो केसआबो दिनै जोबलांबाय। दिनैहाय एनडिबिनि फाउन्डार रन्जन दैमारिनि समस्यायाबो दिनै एकर्ड जाखांनायनि उनाव सल्भ जानांगौमोन। बेनिखायनो आं दिनै बेखौनो बुंगोन, पलिटिकेलि हयथ' माबा मोनसे बिथांखौ दाम दर खालामनो थाखाय सम आरो थासारिखौ नायनानैसो हयथ' बिथांखौ बख'हैगोन नामा जों बेखौ मिजिंथिदों। आरो इउनिटि फरामा बेखौनो नोजोर होबाय थादों, हयथ' बिथांखौ माबा मोनसे सम आरो थासारिखौ नायनानैसो बिथांखौ बख'गोन, बेखौ जों नोजोर होदों। बेनिखायनो नों सोंनाय बादिनो
हयथ' बियो माखासे पलिटिकेल दैदेनगिरिफोरनि माखासे कनस्पिरेसि थानो हागौ बेखौ जों मिजिं थिदों आरो सावरायखांनायनि उनावहाय बबे मोनसे दल आरो टीमखौ जों सापर्ट खालामगोन बेखौ जोङो थाबैनो मोनफ्रोमबो जिल्लायाव सानजानिफ्राय सोनाबनि साहानिफ्राय खोलासिमाव जोङो मेसेजखौ दैथायहरनाय जागोन खिन्थु बर्तमान जों इउनाइटेड फराम हिसाबै रावबो दल संगठनखौ पलिटिकेल आफादखौ जोङो दिनैहाय डिसाइड खालामथ'नाय जायाखै दानि माखासे जोंनि एक्स एनडिपिनि सेंग्राफ्रा नंगौ जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव मोननै पलिटिकेल हान्जा दङ मोनसेया जाबाय बिपिएफ हान्जा मोनसेया जाबाय दानि सलायबाय थानाय प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकार दा बे मोननै सरकारनि गेजेराव मोननै पलिटिकेल हान्जानि गेजेराव जोंनि एक्स बारग' एनडिपिफ्रा नोंगौ ओरैबा ओरै जयेन जालायबाय थानायखौ जों नुदों खिन्थु आं बेखौल' बुंगोन जोंनि जेसेबांनाखि एक्स एनडिपिनि केडार्सफोर दङ मावथिफोर दङ जाय बिथांमोना दिनै मोननै पलिटिकेलाव ओरैबा ओरै जयेन जाबाय थादों आं बेखौनो बुंगोन बिथांमोनजों जयेन जानो थांनायनि सिगां जोंहा जे गोबां खामानि मावनांगौ दं गोबां समस्या दं फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि 54 केडार्स आरो लिडार्स आरो गोबां हाइनेस नन हाइनेस गोबां एक्सक्रिजियाफोर गोबां साख्रि बाख्रिफोर गोबां रिहेबिलिटेसनफोर दिनै बेफोरखौ मोनफुंनो थाङाखै दा मोनफुंनो थाङैनि सिगांनो जुदि जोंनि माखासे मावथिफ्रा जोंनि बारग' एक्स एनडिपिफ्रा जुदि गावबागावनि सार्थ गावबागावनि जुदि लुबैनाय हास्थायनायखौ जुदि नोजोर बोनानै बेयाव थाङोब्ला बिदि थाखा मोनगोन नामा बेयाव थाङोब्ला माबा मोनसे दायथ' मोनगोन नामा दिनै बेखौ जुदि नोजोर बोना थांदोंब्ला बे बिथांमोननि थाखाय बिराद गिदिर मोनसे खहा आं नुदों मानो होनोब्ला जोंनि दिनै फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि दिनै सेन्ट्रेल जेलाव दङ बिथांमोननि थाखाय बिथांमोना दिनै सिन्था खालामाखै गोबां दिनै एक्स एनडिपिनि समस्याफ्रा दिनै समस्या जाफुङाखै दिनै बेफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय बिथांमोना इउनाइटेड फरामखौ दिनै सापर्ट खालामनांगौ बिथांमोना दिनै बेखौ सानस्लाबनो हायाखै आं नोजोर बोदों जे दिनै बिथांमोननि थांनायाव जोंनि इउनाइटेड फराम हिसाबै जोंहा इसेबां खहा जायाखै आरो इउनाइटेड फरामा सानसे समाव जुदि सम आरो थासारिखौ नोजोर बोना जुदि इलेक्सन गेलेनांगौ जायोब्ला सोरजोंबा जुदि एलायन्स लानानै जुदि इलेक्सन गेलेनांगौ जायोब्ला आं बेखौनो बुंगोन दिनै एक्स एनडिपिनि मावथिफ्रा जायखि दल संगठनाव थाङा मानो जायखि पलिटिकेल हान्जायाव थाङा मानो इउनाइटेड फरामा जुदि स्टेन्ड खालामनांगौ जायोबा बिथांमोना गासैबो रिटार्न जाबोजोबगोन आं बेखौ मिजिंथिनाय दङ ओरैनोथ' जोङो नंगौ इउनाइटेड फराम हिसाबै जोङो जेला इउनाइटेड फरामखौ जेला जोङो दाफुंना लानो हादों बिनि उनावहाय जों मोनसे इउनाइटेड फरामा मिरुआव मोनसे डिसिसन खालामना लानाय जादोंमोन जे जोंनि गोबाव सम आखायाव हाथियार लानानै नांनाय एनडिपिफोरनि सिनियरफोर थैनाय मुंख्लंफोरनि फेमिलिखौ जोंनिफ्राय बिजिर खालामनायनि मोनसे थांखि दंमोन नाथाय मा खालामनो दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबाय इउनाइटेड फरामनि दैदेनगिरिफ्रा थांनायनि सिगां जुदि बै फेमिलिनाव जुदि हाबहैनायनि सिगां जोंनि आखायाव जुदि गरसेबो थाखा फैसा गैयाब्ला गरसेबो जुदि जों बिथांमोननि फेमिलि जुदि हेल्प खालामबोनो हायाब्ला जोङो माबोरै नुजानो नैबे बुस्थुखौ जों सिन्था खालामफिननायनि गेजेरजों दिनै जोङो बिथांमोननो जों हाबहैनो हानाय जायाखै खिन्थु गोसोआ जों दङ आरो दिनै बे 54 सेन्ट्रेल जेलाव थानाय फेमिलिफोरनि न'खरफ्रावबो जों हाबनायनि मोनसे थांखि लादोंमोन बेबो जोंहा माखासे फाइनान्सियेल साउन्डनि गेजेराव उसुबिदानि थाखाय जों दिनै बेखौबो जों मावफुंनो हायाखै अब्लाबो दिनै जोंनि एक्स एनडिपि हिसाबै इउनाइटेड फराम हिसाबै दिनै जों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों जेसेबां हायो एसेबां बे इउनाइटेड फरामानो एनडिपिनि गासैबो समस्या थैनाय आरो थांनाय साख्रि आरो बाख्रिनिफ्राय लानानै केसनिफ्राय लानानै रन्जन दैमानिफ्राय लानानै 54 केडार्सनिफ्राय लानानै मावनो हायो होननानै बुङोबा इउनाइटेड फरामा मावनो हागोन आरो जुदि मावनो हाया होननानै बुङोबा आरो गुबुना रावबो मावनो हानाय नङा बेनिखायनो आं दिनै बुंगोन एक्स एनडिपिनि जाहाथे सेंग्राफ्रा जाहाथे ऐफाल जुदि जायालासेनो दिदोमै थाथ'नानै जोंनि समस्याखौ जों मोनसे स्ट्र' खालामनानै जों लानो हायोब्ला जों इयुनाव जाहाथे जों माबा मोनसे मोजां लामा मोननो हागोन बेखौ जों मिजिंथिदों बेनिखायनो आं बिथांमोनखौ खावलायगोन नोंथांमोना जाहाथे जायबो मोनफ्रोमबो पलिटिकेलाव थांथ'वालासेनो जाहाथे दिदोमै थाथ'यो
बेखौनो आंनि फरामनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। बिसिमाव एनडिबिफोरनि रिहेबिलिटेसना 4000 एसे बारबाय, 4000 एसे बारबाय। बेनिफ्राय दायो आरोबाव जोंनो मेसेज होबाय थादों प्रमद बर' दैदेननाय सरकारा आरो आसाम सरकारा जोंनो होबाय थादों, मेसेज होबाय थादों 678 नैबे नाम्बार्सखौ ट्रेन्ड केडार हिसाबै नैबे बोसोरावनो जों मोनगोन बेखौ आसा मिजिंथिनाय थादों। आरो लोगोसे 3111 जन एक्सग्रेजिया मोननांगौ जोंहा दङमोन, थैनाय फेमिलि लिस्ट दङमोन जोंनिफ्राय होनाय। बे 3111 जननि गेजेराव दिनै सरकारा जोंनो होदों 473 दिनै बेखौहाय एक्सग्रेजिया हिसाबै मुंख्लंफोरनो दिनै बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा होफुंनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे बिटिआर सरकारखौ आं धन्यबाद होगोन एक्स एनडिबिफोरनि मुंख्लंफोरनि थाखाय सालबारि साब डिभिजननि सिङाव थानाय सामु हाथायावहाय 300 बिगा हाखौहाय दिनै सेमिट्रिनि मुङाव दिनै बिथांमोना एलटमेन्ट खालामना होबाय। बेखौ दिनै एक्स एनडिबि हिसाबै इउनिटि फराम हिसाबै बिथांमोनखौ आं धन्यबाद होदों। आरो बेजों लोगोसे आं खावलायबावगोन बे 300 बिगा हाखौहाय होनायजों लोगोसे जाहाथे थाबैनो आर्किटेक्ट इन्जिनियारफोर लानानै बे सेमिट्रि लुनांगौनि नामावहाय जाहाथे थाबैनो मोनसे स्किमफोर फाइनान्सआ जुदि थाबैनो होनानै जाहाथे खामानिखौ थाबै मावफुंनो हायो। 1-2 बोसोरनि गेजेरावनो जाहाथे जोंनि नैबे सेमिट्रिया जाफुंनो हायोब्ला जोङो इउनिटि फराम जानानै एक्स एनडिबि जानानै मुंख्लं न'खरनि जानानै जोंहा थोजासे जोङो सरकारनि सायाव जों फोथायनाय थागोन जाहाथे थाबैनो मावफुंना होनो हायोब्ला।